Hi Jacoper, good morning. Khulumbai, welcome back to my YouTube channel. Faido नै आहा दिनै सोरां सोलाबनानै बेरायहैनो नागिरदों दैसाजों। नायलांबाय थादो दिनै मा मा नुयो। थांगासिनो दं। बिराद खहरा गोलैदों। खहरालाय नुसुबा। अखा हानाय बायदि ज्रु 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 गोलैथारबाय ना। दिनै बेखौ खहरा होनो। खहरा होनो। दांलांसै जोङो। मामाया मा खालामहैखो? दाबो फैयाखिसैलाय। जागासिनो बानायनाय। हारसिं माबा सोलोंलायदों फैदो टाइम जाबाय स्कुटिजोंसो थांसै खुवाखुबाबो थान्दा थान्दा गाखोबाय सोलो माबासो मावखो ना माखोथाय बावाखैदां मावबायसो नामा आन्दायावनो होलांगासिनो स्कुटिजोंसो दोनलांगोन जोंनि मालायनावबो रावबो ओंखारा जोंहा दैसाजों सानसेयाव एसे थांसै दिनै क्लासल' जागोन घन्टा एसे सान्दुं एसे खुवाखैना Thank you. Lagi dah ni jalan ke sana. Ya. Lagi. Aduh kalau dia
chicken ya. Kadang guna mah. Mama ya aku khổn đi khổn. Mà bạn đi đúng mà nè bây giờ. Đi cho hai chi biểu này nè. Vì như thế này. Cái này như thế à? Bạn chỉ biết bị cô ôm hơn nữa. Angkasin dong, lover. Jangan jangan. Lalangan hwidwg. Jangan sih jangan. Tuh deh. Yes, deh. Gustaf deh. Tanda tap salah juga sih jam deh. Selo. Kali berano. Tanda tar. Ribet juga suka. Jangan apa lapu bayang hal lewat.